baro sini muchang sini ni lami jamatia ni sajak belai sakhaya klaijang ni bagai जों ओ सालो सांग्रं सालो बने बांगै जे मानसक जों जतनि लोकनि चुबाचु जों खाइलाइमानि ओ लोकनि चुबाचु जों खाइलाइ थानि जोंनि खाजुर युथ क्लाब तै जत सेक्रेटारि तै जोंनि अर जागाव प्रेसिडेन्ट फाइमालिया जोंनि अर केसियार तंगो सेक्रेटारि तंगो आं तंगो जोंनि भाइस सेक्रेटारि जोंनि अर जागाव जतनि मेम्बार लिडार्स तंबायो जों खाजुर कामिनि खेवान सकलायो ओ जोंनि सांग्रं सालो जों सेसवा आमसाय हाथिबो जों किसिसा कालेक्शन खाइलाइ जामानि जोंनि साजक हामथोंनि बांगै जों बनि बांगै किसिसा कालेक्ट खाइमानि न जों बोतिनि खाजुर युथ क्लाब बांगै जे मासाक जोंनि मेम्बार रक सुबासु खाइबै तिनि जों ओ बनि अमौनो जों तिनि सुबासु बनो जों जे खांलाइमानि बनो जों बनि नखंगो याका बनि फेमिलिबो जों याफार रलाइनाय होनै जों तिनि हाकसा कामि सावन थांखो अमरपुर आन्दार खबजागो अब बेसिरभाग अमो सिजाकमानि के देबबारि होनै सिजागो तफानो सिनि राइटा सिनि कक बायं खांखे जों हाकसा कामि हुजागो अबनि बागै जों तिनि लोकरकनोबो अमनो कयानि मुसुगो निरक जे मासाक अमो हाइखेनो सिनि सेराय नेक्स्ट नि बुसकांनि सिनि नेक्स्ट नि बरक रकनो जों अमो हाइखे सबावै थांमा खांखे सिनि बाङै तेबिक हा खाजुर क्लाब तिनि बरकनो सिमिया हामथुंनो सिमिया जों तिनि अमो हाइखेनो सिनि चुक्या तंनाय एखेबा सिनि रुगि थंगाव क्लाइजाक अमो हाइरनो जों बुसकांनि सालो एखेबा जों बुसकांनि दिनगो अमो हाइखेनो जों जे मासाक सुबासु खाइनाय होनै सिनि खाजुर युथ क्लाब सं जेनि साकथा लाइबै जे मानसाक जों सुबासु खाइ रय फाइजाखा अबनि बागै जों गोबां मा सुग्लाया फानो जे मासाक जों तिनि सिनि खाजुर युथ क्लाब सं बरकनो तिनि सुबासु खाइमाने बाय खाजुर युथ क्लाब सं बेलायखेनो हामबाय नमा हंगो हानि बागै आं कबगानि मुसुगो जत लोको जनक खक्सा खनि खाइ जों सुबा लाइखांखे जों सिनि साजक हामथों जमातियानो जों खाइमनाय होनै आं आसा नारगै जोंनि लोकरनि थानिवा हाफानि थानिवाबो अमनो कयमुं तंनाय निरबो जे मानसा सिनि हामथुंनो सुबासु खाइनथों अमनि लोकेशन का अमरपुर हाकसाक yang देबबारि मोजागो अ जागाव फाइ निरबो सुबासु खाइफाय जेदों होनै आं निरबनि बिसिंतै कबगो नारा जाबाय बेलायखेनो हामबाय।